दिनैसिम बियो खनब्रै फैसा मोनजाबाय 4 बार बियो फैसा हाबबाय एकाउन्टाव मोनजाबाय आरो दा हाबनो गोनां दंबावोमोन बेखौ हल्ड खालामनानै दोनबाय खनब्रै बियो बे फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो हाबाय बेसेबां मोजां बेसेबां बाख्नायथाव नाथाय भुल मोननै मावनायनि थाखाय बियो फेसबुकआ हल्ड जाजोब्बाय बेनि मनिटाइजखौ डिमनिटाइज खालामजोबनानै होबाय दा बेखौहाय सोरबा सासे फेसबुकनि खामानि मावग्रानो बियो हरदोंमोन नाथाय बिनि बागै बे मावना होनो हायासै आरो मा प्रब्लेम बिनि बागै मोनसेबो बिसय बियो मिथियासै आरो बुंनाबो होनो हायासै बेखायनो साबधान नंगौ जोंनियावबो गोबां मोजां मोजां इउटिउब बानायग्रा ओंखारबाय नाथाय दिनै सोरबा सासे सानै माखासे दङ नामथ' जोङो रावखौबो लानो हाया फेसबुक बानायनायनि नामाव आनबाल बानायनानै रां खामायनोबो हागौ बेनिखायनो मानसि सिनायनानै बानायखांनायनि उनाव फैसा हर बा हरनाय हरिया बे नोंनि धोरोम दा आङो सिरियालै खोन्थालांनोसै मा गोरोन्थि जादोंमोन मा प्रब्लेम जादोंमोन मा उसुबिदानि थाखाय मा दायनि थाखाय बियो बे फेसबुकखौ फैसाया हल्ड जाफिनजोबखो बिनि बागै दा आं बुंनाय इज शकिं बे लाबोनाय भिडिअआ मोजांब्ला नोंथाङा खनसे शेयार खालामदो गोदानब्ला फल' खालामदो आरो मोजांसिन मोनदोंब्ला इज शकिंखौ जेब्लायबो सापर्ट खालामदो दा बेयाव मा प्रब्लेम दं बिनि बागै आं खोन्थानोसै अब्ला नायलांदो रोखा रोखा खोन्थालांसै अब्ला आं नैबे मा होनो बे अनजिमा बसुमतारीनि आं पेजआव हाबबाय दे अनजिमा बसुमतारीनि आं पेजआव हाबबाय बेयाव मा प्रब्लेम दं आं बेखौ नोंसोरनो खोन्थिलांसै बिनि उनावहाय बिनि 3 डटआवहाय आं क्लिक खालामबाय बिनि उनावहाय आं बिनि प्रफाइल मा होनो स्टार्टआव थांनानै मा प्रब्लेम लोगो लोगो बिनि प्रफाइला डाइरेक्ट इसु जानानै थाबाय येलो कार्डजों इसु जानानै थाबाय इसु जाबाय प्लास बेयावहाय मोननै ओरै दानस'नाय दङ खारन मोननै गोरोन्थि मावदों बियो ओरैबायदि गोरोन्थि मावदों भिडिअखौ नोङो गोरोन्थिखौ मा मावदों बेखौ नोङो प्ले खालामनो हाया अनलि मा भिडिअमोन बेखौल' नोङो नुगोन अब्ला 1 नम्बराव थांसै आङो 1 नम्बराव बियो सोरबा लांथिया गस्ला गैयि सिखावना मा मिथिया ससेल' फिसा नुयो बेखौ मा भिडिअमोन बे गाव होनायाव बिनि थाखाय इसु जानानै होबाय बेयाव लांथिया आं होनखादोंना सिखाव मानसि बुनायखौ होनो हाया स्पटआव सोरखौबा बुनायखौ होनो हाया स्पटआव सौदावनानै थैलिलिलाला जानायखौ होनो हाया उन्दै गथ'फ्रा लंथं जानायखौ होनो हाया सैमा अमा देरथारनायफोरखौ होनो हाया दा बेफोरखौ मिन्थियावनोथ' नोंसोर खस्थ'ल' खालामगारनानै थाइसेबो मोना ना ओरैनो बेखाराव खालामो 1 नम्बर दा 2 नम्बराव आं बेक फैफिनबाय मोनसेया जाहैबाय बियो मा होनगोन आखायाव थै हानाय नै एकदम रोखा रोखा आखायाव थै हानाय बेबो मा गाव हगारबावाखै आं बेलेगनो कमेन्टआव हरनायसो फेसबुक आरो इउटिउब बिराद स्ट्रिक्ट दिनैनि तारिखाव नों आं साननाय बायदि इजि प्रसेसआव हगारलाबायबानो मालायनि माबाबानो जानाय नङा ओरैबायदि स्ट्रिक्ट डाइरेक्ट इसु दा बे प्रब्लेम मोननैखौहाय जाय व्यक्ति बिथाङा मावदोंमोन दा बै व्यक्ति बिथाङा बिनि बागै नागिरनांबो मोना जेबो मिन्थिया बियो अनलि फर मोनसेल' अपसन होदोंनो नों बबेबा मोनसे गोलाव भिडिअ लं नागारनायाव इसु जानानै थादों आं रिपर्ट हरदोंनो दा नों माखौ रिपर्ट हरदों नों रिपर्टखौ हरनो रोङाब्ला बे पेजआ बोरै खुलिगोन बे मोननैखौबो नों स्क्रिनशट लानांगोन बिनि बागै नोङो लिरनांगोन बिनि बागै नोङो रोखा रोखा लिरनांगोन जे मा प्रब्लेम जानायमोन आं मा भिडिअ आगारफ्लांनायमोन आंखौ माबायदि कनसिडार होनांगौ दा बेखौहाय नोङो स्क्रिनशट हरबासो फेसबुक टिमा नोंखौ मिन्थिगोन ना दा बिथाङा बुंबायनो बे जा माने आं प्रब्लेम हरबाय गोबां जायाखै एज शकिंनो दैथायहरदो आं गोबां प्रब्लेम हरबाय सल्भ जायाखै आं हाला एज शकिंनो दैथायहरदो नङा होमबा एज शकिंनो दैथायहरदो गासिबो नायखांनानै बेबायदि बिराद मानसि दङ ओरै सोरनो नायनो हरो लास्ट एन्डिंआवहाय एज शकिंआ नायहैनांगौ माने ओरैबायदि दा जों बायदि मोजां भिडिअ लाबोग्रायाना बारा लाइक मोना कमेन्ट मोना बा बिदिनो मोनबाबो जोङो बांद्राय मालायनि समाजनि मोजां मावग्रा मानसिया मोजांसो जाया ओंखायनो एन्टारटेनमेन्ट हारसिं फाग्ला बायदि लाबोबा बिराद मोजां माने जाय व्यक्तिया गथा रोखा गरसे गरसे फोरोङो
गरसे गरसे मिथिहोयो जायिखौ जाहोयो मोनजायिखौ मोनजाहोयो हायिखौ मावफुंना होयो बेबायदि मानसिया बिलु थाया मदद खालामग्रायानो बिलु थाया जाहैदों जेसेबां केयारफिन कनजुस बे मानसियासो आजिखालि सनमान दङनो ओंखायनो दा लास्टआव एसटकिंनो मानो दैथायहरो दा प्रब्लेमखौ नुबायना अब्ला थिगासे बे थांबाय दाना नेक्स्टआव फैफिनगासिनो दं आङो दाना बिनि डिमनिटाइज जानायखौ आं खोन्थानोसै माबायदि गोरोन्थि मावब्ला बिनि फेसआ डिमनिटाइज जायो अब्ला नायदो नोङो सि डासबर्डआव थांबाय आङो सि डासबर्डआव थांनाय लोगो लोगो हमनानै ला बिनि एड अन रिल्सखौबो लक खालामबाय बनासखौ खालामाखै येस बनासा दङ बनासनि फैसाखौ लांफिनजोब्बाय होनदों आं चेक खालामगासिनो दं दा बिनि उनावहाय मा दं इन्सट्रुमेन्टआबो लक जाबाय नङा होमबा साबसक्राइबेसनाथ' गोनांथि गैखाया हा दा मोनजाखाबाय आरो अब्ला नायनि खनबेसे मोनजादों आं खोन्थालांसै बियो खनबेसे मोनजादों बेखौबो आं लाइभ प्रुफ होगोन ना नोंसोरथ' आंखौ नंखाय बुंगोन सानगोन ना अब्ला बिनि पेआउट्सआव थांसै आङो दानि बिला 48 दङ माने बियो जानांगौ $25 लागासिनो दं अब्ला दा 48 जानानै दङ अब्ला बिनि आं मोनजानाय बेंक एकाउन्टआव हाबनोसै हा स्टार्टिंआव बे गथ'आ $27 मोनजादों नेक्स्टआव मोनजादों बियो बेसेबां 66 आरो नेक्स्टआव मोनजादों बियो 43 आरो नेक्स्टआव मोनजादों बियो 75 आरो नेक्स्टआव मोनजादों बियो बेसेबां 47 बेनिफ्राय आरो मोनजाबावदों बियो 47 ओमफ्राय दा हाबनो गोनाङा गैला ब्लक जानानै होबाय दा मानि थाखाय जाखो मानो जानो मोनखो दा सोंहरबाय आं मानि थाखाय जादों गावनो हगारना लानानै गावनो थाल गैया किसुमाना बिराद भुल मावो फेसबुकआव आर्निं दङलै फेसबुक जा इउटिउब जा बिराद फैसा दङ माहे माहे दङ नों गावल' गोरोन्थि खालामनो नाङा भुल खालामनो नाङा नोंसोरो माखासे गोरोन्थि मावो मानो नोंसोर सानो दिनैनो भिउ लुबैयो गाबोननो फैसा लुबैयो नों जुदि बे ससियेल मिडियायाव खामानि मावनोब्ला नोङो भिउ लुबैनाङा फैसा लुबैनाङा नाथाय नोंनि सिस्टेमेटिक जालांबाय थायोब्ला अट'मेटिक गावनो मालाय चेन सिस्टेम माने ट्रेन बायदि खारलांबाय थागोन एकदमबारे दा ट्रेना जेला खारबाय थानाय समाव हठात जुदि लाखिना होयोब्ला माबायदि मानसिया थैग्लुंगोन थिग बेबायदिनो बेना सिस्टेमेटिक थांगासिनो दंखायो दिनै खनब्रै खनबा मोनजाखांनायनि उनाव जाबायदि बे मिथिखाथारनांगौ बेनि बागैनो एसटकिंआ अखानायबानो भिडिअ लाबोयो उन्दै उन्दै गथ'खौ लंथं लाबोनो नाङा बेदर दानथारनाय बुथारनाय स्पटआव फासि नांनाय स्पटआव थैनाय एक्सिडेन्ट जानाय स्पटआव फेसबुकआ बेखौ एक्सेप्ट खालामा बेफोरखौ दाहो बिनि बागैथ' आं भिडिअ लाबोबाय थायो नंगौना नङा दा आं मानो गोलाव भिडिअ लाबोयो फंसे रावजों बबेबा भिडिअखौ फोजोबनो हाया जाय बाथ्राखौ बुंजोबनो गोनां जायो फेसबुकआवहाय मा नांगौ फेसबुकआ मा लुबैदों फेसबुकनि टिमा बबेखौ नागिरदों फेसबुक टिमा मा मावोब्ला नोंनो फैसा हरगोन फेसबुकआ मा खालामब्ला नोंखौ ग्र' खालामगोन फेसबुकनि बादि नोङो सिस्टेमखौ मावोब्ला साननैयावनो ग्र' जागोन बेफोर सिस्टेमखौ बुंनो थाखायथ' आंनि भिडिअआ गोलाव जागोन दा आंनि भिडिअखौ आद्रा खिथा नायनोसै बुजिलाबो एसटकिंआ सोर गाबोन समनिया सोरबा खिथाहरबा डाइरेक्ट आंनियाव हरनोसै ओमफ्राय ओरैबायदि सिस्टेमाव रायलायो रागा जोंथावना आं किसुमान डाइरेक्ट रागा जोंखायो नाथाय फेसबुकखौ खुलिनाय लोगो लोगो नटिफिकेसन थांगोन नोंनियावहाय नटिफिकेसन थांनायाव मा होनगोन गावसोर गोरोंफोरबायदि किसुमानाबा बुंगोन आंना पासवर्ड होबानो लगिन जाखायो येस जायो सोरनाबा खालामना लायिया बेखौबो अपसन दं नालाय नों नटिफिकेसन थांनाय खालामथारनांगोन नङाबा दिनै सोरबायाबो खुलिबानो लगिन जानाय बै खुलिबानो लगिन जानायब्लाथ' फेसबुकखौनो सब हेक खालामना लानो हाजोबगोन माथो बेबायदि आरोना ओंखायनो आङो आजिखालि फेसबुकनि बागै बारा ससियेल मिडियायाव लाबोला नुखादों दा जास्ट आं बेलेग कन्टेन्ट लाबोयो नाथाय बेयावबो गोबां दंबावो जोंनियावहाय साबसक्राइबेसन नुजानानै थायोना बेखौहाय रिमुभ खालाम बेखौनो मा खालामनांगोन वाच टाइम सोनानै हो बेखौबो आं लाबोगासिनो दं वाच टाइम सोनाय लोगो लोगो बे वाच टाइमाव हाबनाय लोगो लोगो भिडिअखौ नुलांबाय थालायबाय साबसक्राइबारल' मा थानो जेबो गैया नंगौना नङा ओंखायनो जियानो हक
आं मेन रिजाना बेनो बे गथ'आ गोरोन्थि मावदों